लाब गैया जेबो लाब गैया मालायनि कन्टेन्टखौ खावनानै मालायखौ दुखु होनानै जेबो लाब गैया गिबियावनो रायजो राजा आइ आफा आदा बाजै आरो बिब' बिनानाव गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दाखा जोमैनि जे इउटुबाव गोबां आपल'ड होनाय कन्टेन्टफोरखौ नोंथांमोना नुनो मोनदों मालायनि कन्टेन्टखौ लानानै बिबायदि मानो खालामो मालायखौ मानो दुखु फोनाङो मालायनि कन्टेन्टखौ लानानै भिडिअ आपल'ड होनोनो नाङा गावनि इउटुब चेनेलाव गावबा गावनि कन्टेन्ट लानांगौ अब्लासो गावबा गावनि इउटुब चेनेलफोरा थांना थागोन आरो जायफोर आपल'ड खालामदो भिडिअखौ आरो बिथांमोनखौ जे भिडिअखौ नायनानै बिथांमोननिफ्राय मिथिना मोनोदि बिथांमोननि जायफोर चेनेल गोबांनियानो मनिटाइज जाखाया आरो मनिटाइज जानो थाखाय मालायनि भिडिअफोरखौ बेबायदि आपल'ड होबा बोरैबायदि मनिटाइज जागोन नङा होमबा बेनिखायनो गावबा गावनि कन्टेन्ट आपल'ड खालाम अब्लासो मनिटाइज जागोन नङाबा मालायनि कन्टेन्टखौ दिनै लागोन लानानै गाबोन सोरनि कन्टेन्टखौ नागिरनो हाबावनो बेफोरबायदियाथ' गाज्रि खोथा बेनिखायनो गावबा गावनि कन्टेन्टफोरखौ बानायनो नाजा दिनै मोजां जायाखै गाबोन मोजां जायाखै सानफ्रोमबो नाजा गावबा गावाथ' गंफा गंफा एन्ड्रइड फन दंखायो आरो एन्ड्रइड फनजों भिडिअ बानायनानै एंगारनोलाय मानो गोब्राब मोनदों गावनि फेस खोन्थिनानै बुंनानै माबा मोनसे खोन्थिनानै दिनै मोजां जाया गाबोन मोजां जाया सबनियाथ' मोजां जागोन थामनिया मोजां जागोन नङा होमबा बेनिखायनो गावबा गावनो कन्टेन्ट बानायना भिडिअ हेंगारनो नाजा भिडिअ बानायबाय थाबासो नोंथांमोननि कन्टेन्टआबो मोजां जागोन नोंथांमोननि फेसआबो मोजां जागोन बुंनाय राव गासैबो बाथ्रा खोथाफोरा नोंथांनि जे केरेक्टार खोन्थिनाय जा मेगननि फेस खुगानि बुंनाय बेफोर गासैबो गोरोन्थिनिफ्राय कारेक्सन जागोन अब्लासो जागोन नङाबा नोंथांमोना बेबायदिनो फावसायनो हागोन बेनिखायनो मालायनि कन्टेन्टखौ होआब्लानो गावबा गावनि कन्टेन्ट होनो नाजा अब्लासो नोंथांमोना इउटुब चेनेलखौ गोजौसिमनिफ्राय गोजौसिम आवगायलांनो हागोन बेनिखायनो मालायनि कन्टेन्ट आपल'ड खालामनायखौ गारदो आरो गावबा गावनि कन्टेन्ट आपल'ड खालामनो नाजा आरो नोंथांमोना नुनो मोनदों जे जोंमा बसुमतारी जायखौ जों एल'ग्रा होननानै मिथिगौ बिथांनि फट'आ भाइरेल जादों गोबां दिननिफ्रायनो आरो बेफोरबायदि जाय भाइरेल खालामदों बे मोजां जायाखै मानोना बिथांनि न'आवबो बिसि फिसाय आरो गथ' गथाय दङ आरो बेफोरबायदि थासारियाव न'नि मानसिफोराबो जुदि नुयोब्ला बेखौ माबायदि सानगोन आरो जायहा इडिट खालामदो फट'खौ बेनि लानानै जाय इडिट खालामदो गाज्रि सावगारियाव इडिट खालामदो आरो बेनिखायनो आं बुंनो सानदों बेफोरबायदि दा खालाम बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि थासारिखौ दा सोमजिहो बेले बेजे दा खालाम बेयावथ' मोनसे मान सन्माननि खोथा दङ बेनिखायनो बेफोरबायदि सावगारिफोरखौ इडिट खालामनानै फेसबुकफोराव बा इउटुबफोराव दा होग्रा खालाम आरो बेफोरबायदि होनाया मोजां खामानि नङा बेफोरबायदि होनाया गाज्रि खामानि बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदि बेफोरबायदि फट'फोरखौ इडिट खालामनानै गाज्रि सावगारिजों इडिट खालामनानै बेफोरबायदि इउज खालामनाया मोजां खामानि नङा आरो बेयो मोनसे खहा जायो गावनि थाखायबो आरो न'खरनि बिसि फिसाय बिमा बिफा आरो गावनि लोगो फ्रेन्ड जायफोर थायो बेफोरनिफ्राय लाजिनो गोनां जायो बेनिखायनो बेफोरबायदि थासारिनिफ्राय गोजानाव थानो आं खावलायो गासैखौबो आरो ओजोंहाय कमतापुर मोननायनि बा गोदान कमतापुर स्टेट दानायनि खोथाया मा जाखो आं मोजां मिथिया नोंथांमोना जुदि मिथिगोबा गोरों गोरा गोबां दं जोंनि बर' रायजोआवबो आरो मिथिगौबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो ओजोंहाय जोंनि बे सिमा हाबनाय ओंखारनाय गामि दाननाय दानख'नायखौ लानानै सनितपुराव गोबां गुबुन हारिफोरा दावराव खालामदों आरो बेखौबो नोंथांमोना फोरमायहर जुदि मोजाङै मिथिबा थार खोथाया मार अब्ला जियानो जाया मानो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय देबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय गुबुन बेफोरबायदिनो मोजां इनफरमेसन लानानै नोंथांमोननो भिडिअखौ हेगारनो नाजागोन जियानो जा मानो जय बर' हारिनि